नगो नगो काले नाय भारत हानि बाना नगो नगो काले नाय भारत हानि बाना kurcak kupur kekerangni bana kurcak kupur kekerangni bana yago yago tilai nai भारत हानि बाना जों गाय जोंनो माने भिडिअ सार फ्लेग गदि नि रुवा हारगार तिरंगा नि बागै माने नग नग पुरि रग जत न फ्लेग ति सानानि जाहाते जों जत न भारतबासी हिंदांगा नि बागै गाय जों आबनो जों एकटा अंग खायगा ता प्रोग्राम बोलते अंग चुबानाय बिउ सिनि फेडारेशन चुबानाय बिउ नि हयते जों प्रतिटा एसएसजी पूर्व चाम्पासरानि ए चुबानाय बिउ सालबुसु गया जों ता स्राब जाबाय पाइनाय माने सिनि जों सिनि एसएसजी ग्रुप न जों फ्लेग सेल खायो ए आबो हायङै ताइ गाय दुगान दुगान जतन न जों हायनो भारतबासी जतन फ्लेग ति सातुन हिनि जों मखाय मानि कक माने जों ताकलाइन हयते जों क खायदि हिनि साजों हय जों खायगा आगे हारगार तिरंगा हिनि नखयरा ताबो हारगार तिरंगा हिनि नखरो TRLM इको चुबानाय बिउटा आनि बुमुंहाय पूर्णिमा देवर मां खुमबार एसएसजी नि अंग प्रेसिडेंट हंगाय तैसा चुबानाय बिउनि बो प्रेसिडेंट बिउनि फुल फॉर्म हंगाय विलेज ऑर्गेनाइजेशन वंदे मातरम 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 वंदे मातरम